दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावबायारिफोरनि थाखाय फैगौ 1 अक्ट'बराव फिन खेवनाय जागोन हायुङारि मानास हाग्रामानि हाबग्रा गेटखौ। दैज्लां बोथोर एबा अखानि थाखाय थांनाय 5 जुनाव बन्द' खालामनानै होदोंमोन हायुङारि मानास हाग्रामानि हाबग्रा गेटखौ। मोनसे फोसावलायनि गेजेरजों मानासनि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरिया मिथिहोदों बे बाथ्राखौ। बासबारि रेन्जनि हाबग्रा गेटआव खुंफुंनो गोनां हाबाफारिनि गेजेरजों 2023-24 दावबायथाय बोसोरनि थाखाय बेखेवनाय जागोन हायुङारि मानास हाग्रामानि हाबग्रा गेटखौ।